Ikan hagrama महिलानि गुन्दा इया थका रिप्रेजेन्टेटिभ गरिब पारे इ गाली गालास गरिब पारे मोजां मोनबाय बिराद मोजां मोनबाय दा बे हानि फाथा मोननानै जोङो बिराद मोजां मोनबाय आरो रोजा रोजा सारखौ जोंनि गोसोनि अननाय आरो मोजां मोननायजों सारखौ बिराद मोजां मोनबाय आरो जोङो गोसोआवहाय दा बिनि थाखायनो फैगोन आरो मानसि थानाय हागौ सारा बेबायदि मावलांनो हायो आरो नाजादोंमोन नाजानाया दा रावबो माबा खालायाखिसै दा जोङो नै बे सरखाराव मोनबाय आरो बिनि थाखायनो सारनिसिम रोजा रोजा साबायखर हरनाय जाबाय निर्माण बेफोरबायदि लादों नामा रास्ता नहुवार कारणे बहुत दूरলৈ जा दूरলৈ घुरी যাব লাগে যে রাস্তাটো অতি গুরুত্বপূর্ণ আর এই রাস্তাটো নির্মাণ করা जाखायो মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়া পর্বতরা রাইজক যেনেকে মৰম কৰে ভাল পায় মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়া নিশ্চয় এই রাস্তাটো নির্মাণ কৰিব আৰু মই আপোনালোকক কথা দিছো মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়াৰ লগত কথা পাতাৰ পিছত মই তেখেতক অনুৰোধ কৰিম जोबथायाव आङो बे आंनि अननाय मोजां मोननाय जासि हरबाय सार मोनो बिराद मोजां मोनदों बुंस'नो हाया आरो ओरैबायदि मोजां मोनबाय जाहाथे जोंहाबो थांनानै थानांगौ हा नङाबाथ' मानसिया थांनानै थानो हायाना बिनि थाखायनो बिराद जोबथा मोजां मोनबाय आं बेखौ होननानै फोजोबबाय